Dashi naman. Dalawa na. Optional na. गोजोननाय थाबाय बिथांनिसिम दा आरो सासे राफोद रोजाबगिरि दा बे समाव खावलायहरनो सानदों मिस दिपा बसुमतारी दा बिथांखौ आङो दोंसे रोजाबनायनि थाखाय आं गुरै खावलायहरदों गोजोन्थों Nanke थांबाय 9K हिनजावफोरखौ बांसिन नायलायो मानसिफ्रा दस थारा खनाय इउटुबाव लास्टआव सरनो ना नुवाखैना आदसा होनसै ना ada mesin video anda Denza traffic ama dose kiniयावनो जि जोंखारो माबानि फ्लाइओभारनिफ्राय बांद्राय बे माबायाव फिसा बिसिङावनो गांसोबो बारबानो जादों ओरै ब्रिजा जाजोब्बायना नोंनावथ' देन्जारमोन ओरैबो नङा Dipa from China. Running full
जोबोर गोजोननाय थाबाय दीपा दा जों बे बाराव शर्ट फिल्म कम्पिटिशन मिउजिक भिडिअ कम्पिटिशननि नमिनि प्ले खालामनो